खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलफेजानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि लाइखुन्थाखौ मैया गायसनबाय थांनाय 5 जानुवारियाव देवलकुसि बाथौ फरायसालिनि फरायसालि गायसनथाय सान फालिथाया जोबनानै थांबाय सोनाब बंगनि आलिपुरदुवार जिल्ला बेन्दोंनि खरदाङाव दुलाराय बड' मेस समाजनि 4थि बोसोरसालिया जथुम्माया जानानै थांबाय थांनाय 6 जानुवारियाव स्पेशल चिफ मिनिस्टार स्कलारशिप एग्जाम 2018 आ आसाम नाङैनो जोबना थांबाय अदालगुरिनि खाग्राबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 28थि बोसोरसालिया जथुम्माया थांनाय 4 जानुवारियाव जानानै थांबाय अदालगुरि जिल्लानि बिनाराम बर' गोसोखां गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 6 जानुवारिनिफ्राय बार' लाम्फा थियेटार दिन्थिफुंनाया जागायबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि लाइखुन्थाखौ मैया गायसनलांबाय क'क्राझार जिल्लानि बेसरगावआव थांनाय 6 जानुवारि खालाराव लुफुंजानो गोनां क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि लाइखुन्थाखौ आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा गायसनलांबाय लाइखुन्था गायसननो हाबाफारियाव नुजाथिनो हादोंमोन मानगोनां आसामनि फाइनान्स एन्ड हेल्थ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिटिसिनि गाहाय मुस्रि हाग्रामा महिलारी आसामनि मन्त्रि मुस्रिमा प्रमिला रानी ब्रह्म मुस्रि चन्दन ब्रह्म बिटिसिनि डिपुटि चिफ मुस्रि हाम्फा बरगयारी राज्यसभानि मानगोनां एमपि मुस्रि बिश्वजित दैमारीजों लोगोसे गुबुन गुबुन गोजौ थाखोनि अफिसियेल बिथांमोना बे हाबाफारियाव रायजो राजानि नुजाथियाबो मख'जाथाव होना जोंनिसिम खौरां दैथायहरदों आबेन बसुमतारी बिथाङा सोनाब बंग आलिपुरदुवार जिल्लानि बेन्दोंनि खरदाङाव दुलाराय बड' मेस समाजनि 4थि बोसोरसालिया जथुम्मा सोनाब बंगनि आलिपुरदुवार जिल्ला बेन्दोंनि खरदाङाव साननैनि रंगिना हाबाफारिजों थांनाय 4 जानुवारिनिफ्राय बानजायनाय सोनाब बंग रायजो दुलाराय बड' मेस समाजनि 4थि बोसोरसालि जथुम्माया थांनाय 5 जानुवारि इं खालाराव जोबोर गाजा गोमजायै जोबलांबाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि मावफुं सोद्रोमा मुस्रि दानेश्वर गयारिया बेखेवगिरि महरै बाहागो लादोंमोन मुंख'नो गोनांदि बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै गेवलां मेल बानजायनाय जायो गेवलां मेलाव जर'खा आलासि महरै बाहागो लाफैनाय आलिपुरदुवार जिल्ला परिषदनि आफादगिरि मुस्रिमा सिला दा सरकारा सोनाब बंगनि गुदि फरायसालियाव थिसननाय बर' राव आयदानि थाखो 4नि फरा बिजाब गिबि थुनलाइ मालाखौ बेखेवो सोनाब बंगनि नायल' जायल' सासेल' बर' एमएलए मुस्रि विल्सन सामफ्रामारि आलिपुरनि एमएलए मुस्रि सौरभ चक्रवर्ती बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि मुस्रि राजेन बसुमतारी मोना जर'खा आलासि महरै बाहागो लानाय गेवलां मेलाव दुलाराय बर' समाजनि आफादगिरि मुस्रि राजेन्द्रनाथ बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बर' हारि हिसाबै उजिनाय बर' सुबुंनि थामोनथा जौगानाय आरो बयजोंबो अनसायजानाय माहारियारि नेमखान्थिखौ बिथा लानानै जिउ खांनायनि सायाव मेहेरगोनां बिबुंथि लाखियो हम लोग को कोई भी ऐसा स्टेट भी नहीं चाहिए कोई हम लोग को कॉलेज भी नहीं चाहिए कोई हाई स्कूल भी नहीं चाहिए कोई एक स्कूल हम लोग को अपना बोडो जाति का भी नहीं चाहिए लेकिन हम लोग को चाहिए प्राइमरी सेक्शन में अपना माँ का भाषा को सीखने का एक सब्जेक्ट अगर हम लोग बहुत दिन से मांग रहे हैं इसका सुनवाई से बड़ा कदम उठाने के लिए हर जाति को हम लोग को एक होना पड़ेगा मख'नो गोनांदि गेवलां मेलनि सिगाङाव सोनाब बंग दुलाराय बड' मेस समाजनि थान्दै मेल जथुमो बे थान्दै मेलावनो फैगौ 3 बोसोरनि थाखाय सोनाब बंग रायजो दुलाराय बड' मेस समाजनि गोदान मावफुं आफाद दानाय जायो सोलिफु आफादगिरि मुस्रि नवीन चन्द्र मण्डलखौनो आफादगिरिनि मासियाव थिसनफिननाय जायो आरो मुस्रि दिला सैब्यखौ मावफुं आफादगिरि मुस्रि आनन्द नार्जिनारी मुस्रि जनसिं नार्जिनारी मुस्रि पृथ्वी सैब्यमोनखौ लेङाइ आफादगिरि मुस्रि सन्जय सामफ्रामारिखौ गाहाय नेहाथारि मुस्रि सन्जीब सैब्यखौ लोगो नेहाथारि आरो मुस्रि अभिराम सैब्यखौ रां दोनथुमग्रा बिबानाव थिसनो बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बिजनीनिफ्राय आबेन बसुमतारी बिथाङा नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां चिराङाव थांनाय 5 जानुवारियाव रक एन्ड राइस फेस्टिभेला सानसेनि हाबाफारिजों जोबनानै थांबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय सापागुरु बङाइगाव लामा जिङाव सानसेनि हाबाफारिजों रक एन्ड राइस फेस्टिभेला थांनाय 5 जानुवारियाव जानानै थांबाय मोनथिनो मोननाय बादिब्ला बेयो मोनसे बादायलायनाय हाबाफारिमोन जेराव रक मिउजिकजों रक सं रोजाबनाय मोनसे मेहेरगोनां हाबाफारिमोन बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों चिरांनिफ्राय गोरौथा बसुमतारी बिथाङा थांनाय 6 जानुवारियाव आसाम नाङैनो स्पेशल चिफ मिनिस्टार स्कलारशिप एग्जाम 2018 आ जोबनानै थाङो दिनैनि एग्जामाव आङो फिसाजो सासे परीक्षा होदोंमोन बे परीक्षायाव एसे मोजांबो नङा गाज्रिबो नङा जादों होनना बुंदों आरो दा बोरै लिरदो रिजाल्टखौ मोनबासो मिथिगोन सोरखारि फरायसालिफोरनि थाखो 5 आरो थाखो 8 नि फरायसाफोरनि थाखाय 5 आरो 6 खालाराव बै स्कलारशिप आनजादखौ लानाय जायो खौरां मोननाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय टिहु बोरमा सोलोंथाइ खोन्दोनि बेन्दोङाव थानाय आनजाद मिरुफोराव बे आनजादखौ खुंनाय जायो बाक्सानि बोरमा हिनजावसा गोजौ फरायसालियावबो बे आनजादखौ खुंनाय जायो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां
थांनाय 5 जानुवारियाव देउलकुसि बाथौ फरायसालिनि फरायसालि गायसनथाय सान फालिथाया जोबनानै थांबाय। थांनाय 5 जानुवारि खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय देउलकुसि बाथौ स्कुलनि फरायसालि गायसनथाय सान फालिथायखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनाय जायो। गिबि हाबाफारि बायदि फरायसालिनि फिरफिला बिरहोयो गाहाय फोरोंगिरि मानगोनां मुस्रि भुपेन बर' बिथाङा। नैथि हाबाफारि बायदि बिफां गायनायखौ मावफुंनाय जायो। फरायसालिनि फारफ्रोमनिफ्रायबो जौगाखांनायनि थांखियै उननि हाबाफारि बायदि आरज गाबनायखौ मावफुंनाय जायो। उननि हाबाफारि बायदियै मोन्थोर आवरायनाया मोजाङै मोजां जानानै थाङो। गेवलां मेलाव फेस्ला मुलुगनि फावगिरि फैला आरो मेन्डेला, आसाम पुलिसनि एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर मुस्रि राजेन बर' बिथांमोना बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ गोगोम खालामफैयो। बिथां फैलाजों दान्दिसे मोगा-मोगियाव बिथाङा बेबायदिहाय बुङो। MCLA पबित्र कुमार बर' सार आरो दिनैनि बे मेलावनो नुजाथि फैनो हानाय जोंनि बिटिसिनि EM मेन्डेला बिथांनि नुजाथि फैनो हानाया फरायसालिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। अननाय आरो खुलुमनायखौ गिबियावनो जासिहरबाय जाय आफाबोराइ बाथौ जाय बेयाव एडमिसन होनानै गावबा गावनि गथ'फोरखौ गियान गोनां रायजो राजा नोंथांमोन सोलोंथाइ लानो हागोन बेखौ जा आसा एसे खालामो। आवगायाव बेजों लोगोसे साब इन्सपेक्टर मानगोनां राजेन बर' बिथांनि नुजाथिनाया हाबाफारिखौ मेहेर गोनां खालामदों। फरायसालिया गायसननाय सानाव गोबां आलासि जोंहा बिथां बारग' बिटिसिनि MCLA पबित्र बर' बिथां सारखौ लिंदोंमोन बेखेवगिरि हिसाबै। गाहाय आलासि हिसाबै जोंनि बिटिसिनि EM मानगोनां महेश्वर बसुमतारी सार बिथांखौ लिंदोंमोन आरो बिथांजों लोगोसे जोंनि बर' फिल्मनि महरगिरि फैला आरो मेन्डेला बिथांमोनखौ लेंहरदोंमोन आरो गोबां आलासि बहाय फैदों। जोंनि बाथौ धोरोमनि बाथौ गौथुमनि बारग' प्रेसिडेन्ट बिथां बकिस्थ बर' सार बिथाङाबो दंमोन। दिनै बे गायसननाय सानाव आं फैनानै जोबोद मोजां नांदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों देउलकुसिनिफ्राय भुपेन बर' बिथाङा। जोंनि राजेन बर' बिथाङाबो सफैनो हादों आरो जोंनि बकिस्थ बर' सार जोंनि बयनिबो सार देउलकुसि हायार सेकेन्डारिनि माने एक्स प्रिन्सिपाल बिथांमोन बयबो दं। बिनोद सरगियारि दं, रमाकान्त बसुमतारी दं। माने बयबो नुजानानै थुलुंगा होनायनि थाखाय आङो बिथांमोनखौबो नोंथांमोननि चेनेलनि दारै साबायखर बावबाय आरोखि। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। अदालगुरि जिल्लानि बेनाराम बर' गोसोखां गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 6 जानुवारिनिफ्राय बार'लाम्फा थियेटार दिन्थिफुंनाया जागायबाय। 6, 7 आरो 8 जानुवारि खालाराव सानथामनि हाबाफारिजों दिन्थिफुंजानो गोनां 6 खालारनि गिबि हराव हांगामा बसुमतारीजों लिरजानाय सिन्दुर थुनफावथायखौ दिन्थिफुंनाय जाबाय। 7 आरो 8 खालारनि हराव दिन्थिफुंनाय जागोन खामसालिनि माइनाव आरो खोमोरनो रोङै आलारि थुनफावथायफोरखौ। मोनथिनो मोननाय बादिब्ला दिन्थिफुंनायनि टिकेटखौ सानफ्रोमबो 4:30 रिंगानिफ्रायनो होनाय जागोन आरो सेथि थाखोआव 200 रां, नैथि थाखोआव 120 रां आरो थामथि थाखोआव 80 रां होनना जोंनिसिम फोरमायहरदों थियेटार साब कमिटिनिफ्राय जेम्स बर' बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 28थि बोसोरसालि जथुम्माया थांनाय 4 जानुवारि खालाराव सानसेनि हाबाफारिजों मेहेर गोनाङै जानानै थांबाय होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों अदालगुरिनिफ्राय जोंसार बसुमतारी बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।